want justice. Our unity long live. Our unity long live. Our struggle long live. हेंथा खालामगोन मालाबाबो हेंथा खालामगोन जों हगारा बे प्रमद बर'आ गोदो मा सुथि लानानै फैया मानो बे सुथिखौ दिल्लीयाव सुथि लाजेनबानो बुंबोनांगौमोन बे दैयाव थांनाय खासलेन माबा लेनखौ बे मानो हगारनानै होआ बे मानो सहि होआ नाया हौवा बे सहिखौनो होनो नाङामोन जों बांलादेश नङा जों बांलादेशनि माबा नङा जों बर' गोदो गोदायनि बावनो सिरुस्थाय रायजो जानाय बिमा बिफा बिबै बिबौ गासिनिफ्रायनो जों बाहायनो जोनोम जानाय बावनो थाखानाय जायगा बे लादों मानोथ' बर' उपाधि लानानै जोंनि बर' फिसाफ्रा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा बर' हारिनि जायगाखौल' गासिबो माबादोंबा हाजार भुटानथिं नुनो थाङो बे माबा जायगायाव बर'फोरखौल' होखारदों बे नेपालिफोर हादान सिफायनायखौ माबानो हाया होखारनो हाया बर'खौ मानो होखारदों बर'आल' गासिबो गोदाव सोराव बर'फ्रा बहा थानानै जानांगौ जों हगारा मालाबाबो हगारा जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा जेल जानांगौबा जागोन जोंथ' जुग जाबाय आंनो 75 बोसोर जाबाय होमबा आफामोन आबौमोननि दिना बेसे गोबाव जाखो गोदो फार्स्टआवनो गोदो जोंहा आफामोननि बिबैमोनहानो फार्स्ट बे क'क्राझाराव बर'फ्रा थाफैजेननाय बातानबारियाव ओमफ्राय बिदिनो बर'आथ' बारा गैयामोननो बिदिनो सोरखौबा लाबोनानै बर' जायगाथ' बिराद गिदिर जाखाबाय आरो ओरैबो शान्तिनगरथिंथ' माबा बाङालिफ्राबो बारा गैयामोन जों माबा दासो बाङालिफोर जाजोबदों दखानखौनो जों हाथाय नङाबा मोनजायामोन दा दिनै माने बे बातानबारि जायगाखौल' बे टाउन जायगायाव लासिं लाजिथाव बेखौ माने सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ प्रमदआथ' नों मोनसे सिफ जानानै बादा होनो हायोना बर' मानसि जानानै नों बर'खौ अनोमोनब्ला नों बर' सानोबा गावनि जायगाखौ जुदि क'क्राझार बायदि टाउनखौनो सेनो हायोब्ला होमबा बिसिबां लाजिथाव बर' हारिया सरकारनि फारसेथ' जों मालाबाबो जों माबा केस होगोन जों माबाबाय थागोन जेब्लाबो हाखौ हगारा जों जेब्लाबो हाखौ हगारा केस होगोन जों केस सालायबाय थागोन जोंनो नांगौ जों गावबागाव हाखौ गाव माबानानै लानांगौ जों लागोन मालाबाबो जों हगारा गभर्नमेन्टनो जों केस सालायबाय थागोन हाइकर्टआव थाङो ना मा कर्टआव थाङो थेवबाबो जों रायजोआव थाखा खांनानै माबाखौ मागोन जों केसखौ सालायगोन खिन्थु हाखौ थैबाबो हगारा आबाद मावनानै जायो बयबो आबाद मावो गायनानै फुनानै जायो ओरै जेबो गैला ओरै जों होनबा माखौ जानो गथ' गथायखौ जों माजों फोरोंनो जोंना गथ'फ्रा सिखाव जानांगौ दाखाथि जानांगौ उग्रपन्थि जानांगौ होमबा जों मा उफाय मावनानै जानो जुदि हाखौनो मोनाबा गायनानै मोनजायाब्ला थानो सुबिदा मोनाबा फरायनो सुबिदा मोनाबा बे गथ'फ्रा मा जानांगौ जिबनाव खालामोबा जोंथ' बिसिनि जे मा खालामो जों एथ'ग्राब बिदि बिसोरो फासिस्ट वेयै जोंखौ फर्सफुलि खालामोबा जों बिसोरजों फासिस्ट जाफानो हाया जोंथ' साधारन पाब्लिकसो जोङो मुभमेन्टखौ नन भायलेन्स वेयै डेम'क्रेटिकेलि जों लांगोन आरो दिनै बेयावहाय बेसेबां मानसि जमा जादों खिन्थु जै जोंनि डिमान्ड दङ जोंनि डिमान्ड जाबाय बेवहाय बिनिफ्राय 1 इन्सि हाबो लांनो मोना 1 इन्सि हाबो दखल खालामनो मोना कब्जा खालामनो मोना जुदि खालामोबा जोंनि डिमान्डखौ जुदि खोनासङाबा जोङो दिनै बेवहाय जे बेसेबां मानसि गेदार जादों गाबोनहाय फुल क'क्राझार हल आसाम जोङो बे धरनाखौ जोङो लांगोन मानो होनबा मोनसे जायगानिफ्राय जुदि बर'फ्रा हा गोमायोबा थारमाने बिदिनो गोमालांबाय थानायनि प्रसेसआव बे जालांबाय थागोन जों बेखौ सानो आरो लिगेलिबो जोङो फाइट नांगोन बेखौ जों दिनैनिफ्रायनो जों खामानिखौ मुभ खालामनो थाखाय जोङो राजि नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854506997 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।